Adai semata, mana gabde bilai? Adai? Oh adai. Makutu gabbe tak diwani adai. Jirai fंबाय. नै फंबाय, दाख्लैनि बुनानै हरजानाय खोथाखौनो सानखांना गाबबाय थादों आङो. Hot adai, bidik gabbe tak मा जानोलै? Hot, नोंहा gabbe थादोलै, आं थांसै. बैयाव साथार मनाया. Hai, bidik gabbe थाबा जानाय नङा. Abuku माबा मोनसे बुरखायफ्लांसिगोन. ओरैनो दाखालि साथार मना थाबोखादों. है, जानाय नङालै. Abo, रावबो गैया नामा दालाय? सोरथो जाखोथाय? देवानि बाबुसो? मानोथो फैलायखो बेलाय? फै जौ फै. आंसोलै आब', आंसो. फै जिराय फै. जायोलै आंना हायावब्लाबो जायो. नङा, नै दे जासिगोन दे. हाब, माथो खौरां? जेबो गाज्रि साननाय गैलालै आब' आंनाव. आं मोजां जाथारबाय आङो. सिगांनिफ्राय नंथारला आङो. हाब, खमैबा मोनहालाय बहाथो थांदों? नै जोंहा बोराया बे बाजाराव थांदों. आरो बाबुमोना बहाबा सोरनावबा लोगोफोराव थांदों मा मिथिथारा आं. नंगौ नामा? आरो बै बिहामजोफ्रालाय? न'नो गैथारा. माबालै आब', अखा बोथोराव आं जेरावबो थांनो हायाखै आङो. बै साथार मनाखौसो लांनो होननानै फैदों आङो. नोंनि बे साथार मनाया? हेव. लायनि आं. थाथ' दे. औ जागोन दे. नै. दे होमबालाय आब'. मोजाङै बायनानैलै जिला जोब्बाय. दे होमबालाय आब' दे, थांसै आङो. दे थादो, बाय. मोनबोबाय र' दिनै. हाब, बे देवानियालाय जोंहालाय मानो फैबावदोंलै? माबाफोर खौरांसो लाना फैदों नामा बेलाय? आरो बुजानोसो फैबावदों बेयो. साला. है, बिदि जायो नालाय. ओइ बुरै, बे देवानिया मानो फैनाय बे? सफैबाय? नैलै माला माबा गावनि साथार मनाखौसो लांफैदों. बेखौ फैनोनो दा होखा जोंहानाव. साला आं गैयियावसो सिरि फैखोमादों. मालाय लांफैनायखौलाय माथो खालामनोसै? नै मनाया. माथो लाबोखो? नै ना लाबोदों आं, ना फिसा. मा ना फिसा? अमा लाबोनो हायो? दे जायो दे थांदो, उन्दुहैनोसै आं. मा गरमथारलै, मेंनायसो मोनबाय माथो. दसे उन्दुना थानोसैलां. सादायाबा दंना गैला? आं सिगां न'आव थानाय समाव एसां सादा जायोमोन. दिनै जि लुगैदों. जानाय नङा. दिनै हले खावनानै जाखाथारनांसिगोन आफानिखौ. दिनै हले जाथारगोन आं. आयौ, आयासो दं माथो. बुंबायसो दांलै आंखौ. हायद्र' गैला. आयौ, बहा दोनदोंथाय सादा थिमि. मोनबाय र'. साला मोनबाय र'. दा जानोसै साला हारसिंनो सान्थियै.
दासो सान्तिलै उफ आंनि सारा टिमियालाय बोरोलै आं सारा टिमियालाय बहा थाखोब्रा ओइ बुरै आंनि सारा टिमिया साला बनफोराबो जोंला बेफोरबायदि बिहामजो उन्दुनायल' जानायल' खिनायल' बे फैगोन जोंनावबो दा मोनथोंसै बिदि बिहामजो अलसिया ओइ बुरै आंनि सारा टिमिया होनदो बहा थाखो मा आंलाय मा मिथिगौ नोंनि सारा टिमखौलाय नागिरनो हाया हर नागिरनो हाया जानला माला दोनलाबायो नै रांखिनि बुरै साला बे फिसाला उन्दैयाबो जायोमोनलै बेसो लांदो नामा नै माथो बिहामजोसो दंलै बोराय बिहामजो रुमाव नै दिनै बोथोराबो माथो आमावमावलै खामानिबो जाया सोरथो लांखो सारा टिमिखौबो उन्दुफिननोसैलां बिहामजो रुमाव मानो हाबनांगौ बे बोराया नायहैनि आं माथो बिहामजो उन्दुनायसो रावबो गैयियावसो नायखोमागोन आं र' बेबो उन्दुनायसो हाखालासो आं बिसोरखौ बे बोरायनि साना टिमिया बोरै थांखो बेयावलाय उरा लुखानांबाय बे आंनि बोरायखौ बोरायासो मोनगोन आंजों आङो मा जाखोलै बेलाय बुरियालाय दिनै एसे रेस्ट लानायावसो माबा हाथुरले मा जादों बे साना टिमिया मा जादों सोंदो नोङो बे साना टिमिया बिहामजोनि रुमाव मा थाहैनांगौ हा ओइ बुरै नंखायबा बाथ्राफोरखौ दा बुंलै आं बेनि रुमाव हाबाखै हाबाखे नै बे मेगना नुखादों हाबिनाय साना टिमिया आं मा बुंनांगौ जाखो सेसले आइ बेजों ओरै फैलाय आयै र' ओरै फैलाय मा बे साना टिमिया नोंनि रुमाव मारै थाखो आं मिथिया आं लायाखै आंलाय मानो लांनांगौ जाखो मा मिन्थियालै ओइ बोराय आंलाय जेबो मिथियालै मा दावराव जालायखोलै मा जाखो आइ मा जादों माने फादार दसे मा जाखो मा नै बाबु नै नोंसा सिखा मोजाङा नै साना टिमिखौ नै बेनियावसो नुदों नोंसा हिनजावनियावसो दोनहैयो नङालै बाबा बेथ' हाबानिसो बेलाय बोरै नङालै बाबा बे टिमिया आंनिनो आं बेनि रुमाव थाङाखै नोंनि आखला बिदिसो नङालै बाबु नङा जायालै बिसोरजों मा जाखो Papi yang sebabai. Kamna deh. Kamnanglah bihamje. Khalam benu korau sampurna daro rasi. Nang pangdengsilah bihamje kamnanglah. Jabai deh jabai abo. Bangrai duku khalambai tanang. Abo. Abo. Soर फैलायखो Abo. नेवनायालाय मानोथो फैयो बेयावलाय फैलायबायलै नै
हो मा दुंहाव थासारिले हो बे बोरायानो आंखौ बे न'खराव लाबोनानै सामफ्रामबो असान्ति खालामबाय थादों नै बोराय नोंनि थाखाय मा जादों आगै आइदै आयै ओंखाम ओंख्रिसोबालाय खुरलाय ओंखामसो खुरनो थिनदों ओंखामखौनो सङाखै बहा थांदोंलाय फुङावनोलाय मा साला 10 बाजिथाम ओंखाम जायाखै आंहाबो टाइम जाबाय आंनि संनाय खुरनायाव नागिरबाय थां नोंसोरो बिहामजो सानैबो अलसिया खामानिबो मावा माबो मावा आंखौसो खोब उन्दुबाय थायोल' हिनजावखौ बुंनो हाया नों हिनजावखौ बुंनो हाया मा बुंदों नों बुरि मा बुंदों दिनै सानसे फुङाव ओंखाम सङैखौनो दावराव खालामबाय थानो सोलाबि बुरिया होद जायलै जिदो मानिबा बेरे फुंजानि साला ओंखाम उखैयाबो मोनजाया गेम गेलेसैलां उस मा हेल्प होनबाय थादों बेयावलाय बेटा नोंसो हाबा जानाबो दाबो मबाइल सबाइल नांसिगोन मा जाखो साला ओइ र' ओइ र' साला मबाइल लांदों नों आंनि ओलै नोंखौ बहालै बियो बहा साला बहा गोमालाखैलै बेलाय नै बोराय जोंहा बे फिसाला गिदिरालाय मानो दाबो सफैया आइदै सिगा बुरै बाजै सिगांसो आंखो